Salman Khan ne Thor. फैगौ 22 खालारनिफ्राय जानो गोनां जोंनि गोल्डेन जुबलिनि थाखाय थाग्रा देरा बेबायदि लाहार फाहार जानोबा बस राजकुमार बस मा खबर खबरा बिदिनो सार मोजाङै दं दा जोङो बोसोरारि सभा दं नालाय बिनि थाखायनो कनफारेन्सनि थाखाय जोङो लाहार फाहार गावबा गावनि थाखायनि न'आखौ लुनांगौ जाना फैदों माब्लानिफ्राय जागोन होनदों डाबल टुनिफ्राय जागोन डाबल टुनिफ्राय 25 मानसिया बिराद मोजां खिन्थु बाथ्राखौ एसे खेंख्रा खेंख्रि बुङो आरो माने मा फैगोन 22 थारिखआव जानो गोनां गोल्डेन जुबलिनि थाखाय थाग्रा जायगा ओरैबायदि देरा न' लुफैथारनाय बेस्रा आदायाबो दे ओरै नाय आदै एसे औ नै डेन्जारखा माने गोदोनि फुराना आरोखि ना उफाय गैया लाबायलै बे फुदिया नोंसोरो एलबामाव नुखाबाय बेखौ आइसक्रिम जानो बिनानाव होननाय मोसानाय फुदिया नै बेनो आरोखि नै बियो बे माबावहाय अबेबा बर'नि फिल्मावहाय माबा गुन्दा पार्ट लादोंमोन नै फंबाया दारि दंलायखायो खिन्थु दारियाबो दोङै दोंथामल' आखिबाय नमस्कार Allah oi aman semua labu ibu semua benda Boleh durfang biji mana bay? Mana biji sih durfang apa? Boleh, yang kata deh. Terus,